रायजो राजा नोंथांमोन मानोना आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोनाबो मोनसे समाव जोबोद आरो गोजोननाय माने गावखौनो गौरब मोनसे फिल खालामदोंमोन मोनसे जोबोद ओरैबायदि गोजोननाय ओरैबायदि गौरब ओरैबायदि गोग्गानाय नोंथांमोनाबो फिल खालामदोंमोन आंबो बेबायदिनो फिल खालामदोंमोन आरोना रायजो राजा नोंथांमोन दा बाथ्राया जाहैबाय बेनो माने जोंहा आसाम एसेम्ब्लियाव बर'नि सासे मानगोनां जा बिस्वजित दैमारि जा बिथाङा स्पिकार जानानै दंमोन आरोना स्पिकार बिथाङा ओरैबायदि बुंथिगिरि बर'निफ्राय सासे नायल' जाल' सासे माने ओरैबायदि स्पिकार माने आसाम एसेम्ब्लियाव माने सामलायगिरि दा आरो बिथांखौ जोङो माने मस्ट सिनियर माने लिडार मस्ट सिनियर लिडार होननानै जोङो मोनथियो माने बेबादि माने सिनियर माने रुजुनायाव आरोना कम्पेयार खालामनायाव रावबो गैयामोन आरोना आसाम एसेम्ब्लियाव दा बिनिखायनो बिथांनि माखासे नलेज बिथांनि माखासे माने एक्सपिरियेन्स ना बेफोरनि थाखाय बिथाङा स्पिकार जानो हादोंमोन आरोना बेयो जोंनि थाखाय अल माने बर' हारिनि थाखायनो ओरैबायदि गोग्गाथावना आरो गोजोनथावना ओरैबायदि माने बिदिमोन आरोना थ' रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोनाबो खोनानो मोन्दों नङा होमबा खोनानो मोनगासिनो दं दा बिथांनि सायाव गोबां इलिगेसन माने ससियेल मिडियायाव पर्टेलाव ना निउस मिडियाफोराव नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं दा बियो बेसेबां सैथो बेसेबां नंखाय दा बेखौ आङो बुंनो थाङा मानोना मोनसे समाव ओरैबादि गौरब फिल नङा होमबा साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रानो जोबोद गोजोनदोंमोन गौरब गोग्गानाय मोनदोंमोन ना रायजो राजा नोंथांमोन थ' दिनै बियो गुबुन जाथिनिसो खैसार ना मा दा बेखौ जोङो बुंनो हाला रायजो राजा नोंथांमोन नङा होमबा दा आरो जुदि बे जाथाया जुदि नंखायब्ला नंथाराब्ला थ' गुबुन जाथिनि बे गुबुनफोरनि खैसारब्ला नङा होमबा दा एसेबां जोंनि सान्थौगिरि मेलेमजिबि सानसुमै बिथां दैदेनगिरिफोरानो सिनियर लेभेल दैदेनगिरिफोरानो जुदि बेबायदि माने माखासे खैसाराव माबायाव फान्दोआव खोलैजायोब्ला कनस्पिरेसि खालामजायोबा फाव फान्दाय जायोब्ला थ' आरो नों आंफ्रालाय आरो मा दंबावोना रायजो राजा नोंथांमोन नों आंहाथ' एकदम मैद्रुसो जासिगोन माथो नङा होमबा थिग बेबायदि आरोना रायजो राजा नोंथांमोन आरो इसिङाव मा सैथोआ मा दङ नङा होमबा सैथोआ मा दं दा बेखौथ' जोङो मोनथिला नालाय सैथोखौ जों मोनथिला थांनाय 5 बोसोरनि समावथ' बिराद मोजां बारलांदोंमोन नङा होमबा ओरैबायदि मोजाङै बारलांदोंमोन बेफोरबायदि जेबो माने इलिगेसन बेफोरबायदि माने खोनानो मोनाखैमोन आरोना दा दिनै पावाराव फैखांनायनि उनावसो सरकाराव फैखांनायनि उनावसो दिनै जोङो बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानो मोन्दों आरो मोनसे ओरैबायदि माने गोसोआव नांनाय मोनसे बाथ्रा ओरैबायदि बुंदों आरोना माने आसाम एसेम्ब्लियानो माने सुवा नांबायनो आरोना दा बेखौ माने गंगानिफ्राय दै लाबोनानैसो पारासिट खालामनांसिगोन आरोना सुस्रांनांसिगोन आरोना बिदि थाखायनो आरोना थ' बेबायदि बाथ्राफोरखौ खोनानो मोन्दों आरोना थ' आसुरित आरोना गोमोथावना आरोना ओरैबायदि गोमोथावना दा बाथ्राया बेसेबां सैथो बेसेबां असैथो बियो समा फोरमायगोन समा बेखौ फोरमायगोन आरो बिनि माखासे इनभेस्टिगेसनफोराबो सोलिगासिनो दं बाथ्राया बेसेबां सैथो बेसेबां नंखाय नङा होमबा थ' बेखौ उननि समाव नोंथांमोना मोनथिनो मोनगोन नाथाय दा बर्थमान प्रेजेन्ट माने नैबेखौ माने माखासे मानसिफोरनि माखासे माने बुंनाय बाथ्राफोरा माने देहायाव एकदम गोसोआव नांनाय बुंथारदों आरोना माने जोंनिनो माने पार्टिया जियानो हग आरोना बिजेपियानो हक कंग्रेसआनो हक ना माबा इउपिपिएल बिपिएफ जियानो हक माने दा बर'निनो सानसुमै दैदेनगिरि लिडार नङा होमबा जोंनिनो मस्ट सिनियर लिडार थ' बेखौ खोनायोब्ला माने एसे दुखु मोनो आरोना थ' समा फोरमायसिगोन सम फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसिगोन नङा होमबा बेसेबां सैथो बेसेबां असैथो ना गुबुननि बेयाव माबा मोनसे दङ नामा ना गैया थ' बेखौ नोंथांमोना समजों लोगोसे मोनथिना मोनगोन नाथाय आं दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननो लाबोबाय जिथुनाखि गोसोआव एसे
होमबा? गोजोन्थों, थेंक इउ।